जोंहा दिनै सरकारनिफ्राय माने जोंनि गामि दाबथां गामियाव फैग्रोदो आरो दा सरकारनिफ्राय दैबाना लोमजानाय जायगाफोरानो मुवा बेसाद हरदों स' नोंथांमोना नायदो मा बेसाद हरदों आं खामानिसो मावबाय दंमोन लोगोफोरनिफ्राय बिराद गोलोमदों स' नोंथांमोन देखायनो नायलांदों भिडिअखौ नै नायदो बुस्थुफोरखौ लोगोफोरनि नैबे माइरं बेसेबां लैयो माइरङा नै माइरंखौ माने इसे 25 केजि नामा नैया लोगोफोर गाइस दा आनबक्सिं खालामनोसै मा मोनखो नै गिबियावनो दालिखौ देखाबाय ओमफ्राय नै माइरं बस्ता लोगोसे नै फेनालबो आरो देलाय दिहुन मा मोनदों दालि नै बुटबो हरदों बेसे जागोनथाय इयो 1 केजि जागोन नामा दालिया 2 केजि जानो हानाय आरो दे बिनि उनाव नायदो नै संख्रै खैथा संख्रिया मोनसेल' नैया गुकुल थाव जाथि थाव जानाय थाव इनिफ्राय लोगोफोर नैबे जाबाय मोनसे रोखोमनि पाउडार बे पाउडारा जाबाय एम्फौ बुथारनाय थारमाने ब्लिचिं पाउडाराव लिरनाय दंखो ब्लिचिं पाउडार दै लोंनाय बायदिसिना माबाफोराव आरो ओमफ्राय नै आरो लोगोफोर नैबे जाबाय साबोन दुगैनाय साबोन थरब्रैमोन नैबे जाबाय दुगैनाय साबोन आं न'आव लिरदो लोगोफोर हारमात ओमफ्राय नैबे जाबाय हि सुनाय साबोन आरो बेखिनियानो आरो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु दङ लोगोफोर नोंथांमोननो देखायनो बे जाबाय नै पेड्स लोगोफोर नैया जायखौ माने एकदम इम्पर्टेन्टखा हिन्जाव मानसिफोरनि थाखाय बेखिनियानो दालायाव आनबक्सिं खालामबाय नोंथांमोननो देखायबाय आरो ओइनै नायदो आरो मा दङ साबोना दंबायनिया खैथा सिट मोनखो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै सिट मोनबाय बिराद मोजां जादों आरो बेखौ मोननाया होनायखाय बेखिनियानो आरो लोगोफोर माइरं बस्ता मा लिरनाय दङ नायदो आसाम फ्लाड 2022 हिउमेनिटेरियान रिलिफ रेसपन्स बेखिनिखौ मोनदों माइरं बस्ताया